सफैबाय नै लोगोफोर दारागावआव जों जे जायगायाव थांगोन बेखौ नुहुरबाय बेयो जाहैबाय दुमनि साहा बागान बिराद गिदिर बे टि गार्डेना बोथोराबो जि मोजां दिनै हाबाब ओमफ्राय दुमनि होनोसो थालांगि आरोना बेयो गुवाहाटीनि गारि जायो बुस्थुआव बैसिबां गुवाहाटीनि गारि दा Sidong sana lah tu dah ada durian tu saya. Daragaw सहैजासिम. मोननोसै लोगोफोर जों दा दारागाव. थांगासिनो गोजौआव. माबायाव गेट मोनफैबाय नै जों दा लोगोफोर माबा जाहैनोसै ब्रेड जाहैनोसै बेसेबां लाखो दारागाव सफैबाय लोगोफोर नै गेटआ बेनो हाबनोसै जों दा होमबा नायलांबाय थादो लोगोसे दारागावखौ दारागाव गेट Bye. Bella tasmagan bile. Baik. Nak baca. Asal bibar jangan baca dah pun ada semua naik. Parking. बिहिर जायो खोमा ओंखायनो पार्किं बानायना होदों दिनै खमावसो खोमा एसे ना बेनिफ्राय थांनो मोना नामा गारिया गाहायाव गाहायाव थांगासिनो लोगोफोरजों दा नै आस्ते थांगासिनो मोननोसै दारागाव पिकनिक स्पट बैनो ना बैखौनो नुबाय थायो मानसिफोर दुगैनायखौहाय थाब थाबायनांगौ माथो गोजान जागौमोन जोङो बिराद मानसि नै बैथिं थांजाया नामा बैथिंजाय लोगोफोरजों दा स्पटआव सफैबाय ओंखारनोसै ओमफ्राय जों दा लोगोफोर दारागावआवहाय दुगैनोसै दुगैना नायनोसै आरोना दैयाव थांगासिनो जों दा दैयाव थांनोसै
मालाय बाजै मोना फट' लाबाय नानि मोना नोंसोर ज' लादो खेबनोसै जोङो गोजोन खेबना हो मबाइलाव हर गोजोननो खेब साथाम खेबना हो मालाय फेमिलि फट' लानो नागिरदों नै सानैजोंबो लानांगोन सानैजों बोरै बोरै साथाया खोब्बायदां बाजै एसे औ फेमिलि फट' लादों नै मालाय सादाखौनो बिरखानो नागिरो माथो बारा औ जारलाथार दारागाव फैनो होननानै दिनै सफैबाय लोगोफोर नै दुगैना नायसै बिराद सान्दुं लोगोफोर ओरैबायदि सान्दुं आयो साथाबो हमजाया बुखारजोबो ओंखायनो सान्दुंखौनो माबाबाय जोङो लानोसै आंनो एसे साइनबर्ड देखायगासिनो दङ इन्डिया भुटान माबानि साइनबर्ड दङ बैहाय बर्डारनि नायगासिनो र' SSB फोरबो दङ बै जेराव SSB फोरखौ नुदों बाहाय साइनबर्ड दं आरोना इन्डिया भुटान बर्डारनि दैयाव थांगासिनो लोगोफोरजों दा आयौ बेनो जाहैबाय इन्डिया भुटान बर्डारनि साइनबर्डआ लोगोफोर दैयाव हाबहैसै लोगोफोर एबार दुगैना नायसै गामसा लायदो दुगैदो ए भगबान जाहाय नोंसोरजों दुगैयानो बिसोरो दुगैनो फैनाया मालाय दुगैनो फैयो दा दै सारनानै थुखैगोन आं नोंसोरखौ एसे दै सारना होनि आं दुगैदो जानानै लोंनानै सोरबा बथलफोरखौहाय बाव गालांजोब्बाय नै प्लास्टिक बथल खाथियाव डास्टबिनबो गैया खोमा लेथ्रा खालामलांजोबो जायगाखौ बिदिनो मानसिफ्रा एसे दै बाज्रुमनायावहाय बै नुहुरनाय दै बाज्रुमाव थांगासिनो दङ जों दा लोगोफोर जोंहा गोबावनांगौ जोङो गोरान जोंहा खनसे दैयानो गैया नै माथो हारां हाथांसो जाजोब्बाय अन्थाइ गोजा जोबसो मेंलायलायबायहाय
दैयानो गैया नै लोगोफोर बिराद खम दैया ओरैहायबो दैयानो गैया नै बावबो दुगैयो नै मानसिफ्राहाय नोंना माजों गाखोलावनो बेजों गाखोलांसै गोलैबाय बियो बैयो सिख्लाया गोलैबाय दै मोनलाजों थांनानै गोलैहैदों गाज्रिबोयो साबाय बे Bye bye Daragao. दा जों दारागावनिफ्राय फैफिनबाय लोगोफोर दा जों थांगासिनो भुटान गेट नायनो नामलाङाव नोंसोरबो आंजों लोगोसे नामलांनि भुटान गेटखौ नायफादो नङा होमबा ओमफ्राय आं एबार खेबनै जाबाय आरो बाव फैनायाहाय नामलाङाव बे लामाजों थांदों जोङो ओमफ्राय बै बेजों थांजायो थांनाया मालाय नैबेजों सोमदां बैजों नैबेजोंसो औ माने जों आन्दायनानै बेजों थांदों मा आन्दायदों जों आलासि लांसै बिसिनाव गिदिंफिनबाय नै लामा आन्दायना खेबसेबाव सासे आन्दायबावबायहाय हाबा दहाय बै सिदा लामा फैनाया ओंखारनाया जाला सिजोब्बाय गस्लाया सेन्देलबो जबाय गस्लाबो सिजोब्बाय गैला बेरायग्रा औ फोरानना सुैदो दहाय फुंनिखौ आथिं गोजा थाबायदों फैदा हो जि मोजां सिङाव नुबायना हनै लानो हाखायो नामा अखा सिजाजोब्बाय बेनो लोगोफोर नामलांनि माबा भुटान गेटआहाय दा जों थांफिनसै सेन्देलाबो जबाय आंना अखाबो सिजाजोब्बाय नै जाला ससेनिफ्राय अखा लोगो मोनदों जों बिरादनो